आं मेट्रिकखौ माहाथाम माइनि नारायाव दुब्लियाव फरायनानै पास जादों। गासिबो खोन्थाखौनो खिन्थानानै आंनि जिउनि रुजुनखौहाय दुखुखौ बेनिफ्राय 20 बोसोरनि आगोलनि बाथ्रा। जों जुदि हास्थायाब्ला दिनै एबसुआ नाजानानै मा खालामो? जोंनि फरायसाफोरखौ आं दिनै खावलायो फरायनांगौ। मबे स्कुलाव फरायदों, मबे मिडियामाव फरायदों, सोर टिचारनि फोरोंगिरिनि सिगाङाव फरायदों बेफोरखौ सानबाय थायालाबानो फरायनांगौ फरायनांगौ। जों दानि बायदि इलेक्ट्रिसिटिजों फरायनो मोनाखै। जों साखि लेम्पजों फरायनाङोमोन। बेखिनि समाव केरासिनाबो बांद्राय गयामोन। बाजारावबो मोनलाबायामोन, बायनोबो हायामोन। जेब्ला गोबाव 10-11तासिम फरायगोन अब्ला आफाया आंखौ रायबावोमोन। केरासिन बायनो हाया, मानो दासिम फरायबाय थादों? लेम्पआ खोमोरदो उन्दुदो होननानै बुङोमोन। बेनिखाय फरायनोबो हायामोन। थेवबो आं मेट्रिकखौ माहाथाम माइनि नारायाव दुब्लियाव फरायनानै पास जादों। Decorum. Decorum. D-E-C-O-R-U-M. That's right. জীবন জেলত থাকুতে থাকুতে বড়লেন হয়ে যাব। হাस्थायबायदों एबसुआ कुवालिटि एजुकेशननि थाखाय। नाथाय जों जुदि नाजायाब्ला, जों जुदि हास्थायाब्ला दिनै एबसुआ नाजानानै मा खालामो? बोरै जागोन? बेनिखायनो जों दिनै नाजानो नांगौ, जों दिनै हास्थायनो नांगौ। फरायब्लानो हायो। जायफ्रा डिस्टिंक्शन मोनदों, जायफ्रा स्टेन्ड खालामदों, फार्स्ट एन्ड टपआव थांदों, दिनै जों बिसोरखौ सोङोब्ला जों मिथिगोन जे बिथांमोना खमैयावनो 8 घन्टानिफ्राय 15-16 घन्टा सानसेयाव फरायो। जानाय लोंनायनि बादै फरायबायानो थायो। बिनि थाखायनो दिनै बिथांमोना बेबायदि डिस्टिंक्शन स्टेन्ड खालामनो हायो, मोजाङै पास खालामनो हायो। बिमा बिफाया फिसाखौ लानानै सनानि मटर गानो, फिसाखौ लानानै सनानि मटर गानो। Welcome to Spelling Bee Round 1. 11! It's 11! Whatever. I'm your host, Artificial Intelligence Researcher and Perfect ACT Scorer and Perfect GPA, Rifat Bari. And today we have our contestant, Professor and Mayor Saborna Isaac Barry. Are you ready? I was born ready. We'll see about that. Your first word is craft. To craft. C-R-A-F-T. That's one point. What does craft mean? Craft means to make something. Okay, correct. Are you ready for the next word? I said I was born ready. Alright. Next word is craven. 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 What is the definition? The definition is to be cowardly or to be shameful. Oh no. Craven. Craven. C-R-A-V-E-N. Craven. Okay, that's one Yes! for craven. Okay, next word. Credence. Can you tell me what it means? To trust or to believe. For example, do you want me to use it in a sentence? Yes. The scientist had much credence because he had a high H-index. I would assume it's actually pronounced credence, but C-R-E-D-E-N-C-E. Wow! Next word. गासैबो जों दानि बायदि इलेक्ट्रिसिटिजों फरायनो मोनाखै। जों साखि लेम्पजों फरायनाङोमोन। बेखिनि समाव केरासिनाबो बांद्राय गयामोन। बाजारावबो मोनलाबायामोन, बायनोबो हायामोन। जेब्ला गोबाव 10-11तासिम फरायगोन अब्ला आफाया आंखौ रायबावोमोन। केरासिन बायनो हाया, मानो दासिम फरायबाय थादों? लेम्पआ खोमोरदो उन्दुदो होननानै बुङोमोन। बेनिखाय फरायनोबो हायामोन। थेवबो
आं मेट्रिकखौ माहाथाम माइनि नारायाव दुब्लियाव फरायनानै पास जादों आरो दिनै आं गावनि आथिङाव गसंनो हादों गावनि आथिङावल' नङा दिनै बर' माहारिनि थाखायबो सुबुं माहारिनि थाखायबो जि हायो साननो हादों आरो मावनो हादों बेनिखायनो दिनै आं सानो फरायनाया जोंनि सायावसो दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिया क्वालिटि एजुकेशननि खोथा नाजाबायदों हास्थायबायदों एबसुआ क्वालिटि एजुकेशननि थाखाय नाथाय जों जुदि नाजायाब्ला जों जुदि हास्थायाब्ला दिनै एबसुआ नाजानानै मा खालामो बोरै जानो बेनिखायनो जों दिनै नाजानो नांगौ जों दिनै हास्थायनो नांगौ फरायब्लानो हायो जायफ्रा डिस्टिंसन मोनदों जायफ्रा स्टेन्ड खालामदों फार्स्ट स्टेन्ड टपआव थांदों दिनै जों बिसोरखौ सोङोब्ला जों मिथिगोन जे बिथांमोना खमैयावनो 8 घन्टानिफ्राय 15-16 घन्टा सानसेयाव फरायो जानाय लोंनायनि बादै फरायबायनो थायो बिनि थाखायनो दिनै बिथांमोना बेबायदि डिस्टिंसन स्टेन्ड खालामनो मोजाङै पास खालामो नाथाय जोंनि गेजेराव खै घन्टा फरायो दिनै बेयाव बेसेबां स्टुडेन्टस दङ सोरबा दैलि 4 आवार्स फरायो होननानै सिखारनो हागोन नामा 15 घन्टा 16 घन्टा सानसेयाव फरायनायाथ' बारो 15 बा 16 घन्टा रिंगा फरायनाया बारो हयथ' घन्टासेबो जों सानसेयाव फरायो अब्ला जों दिनै माबायदिहै मोजां सोलोंथाइ लानो माबायदिहै जों मोजां पास खालामनो हानो माबायदिहै जों दिनै मोजां कलेज इउनिभारसिटियाव फरायनायनि सायावसो इसोरा जोंखौ गासैखौबो समानैनो दादों समान मेलेम होदों हारसाखौ जिबायदियै आथिं आखाइ मेगन मेलेम होनानै दादों बा बाङालिफोरखौ जिबायदियै मेगन आखाइ आथिं होनानै दिनै मेलेम होनानै दादों दिनै जोंखौबो दादों नाथाय जों मेलेमखौ माबायदि बाहायदों बेसे बाहायदों दिनै बिनि सायावसो जेरै सेखा गंसेखौ गारना दोनब्ला मेलेम दिनै मामर अरो बेबायदिनो जोंबो जुदि जोंनि मेलेमखौ गारनानै दोनोब्ला दिनै बेबायदिनो मेलेम लाबो गुदुला जालाङो सार्स नङा टेलेन्ट गैया जालाङो बेनिखायनो जों जोंनि मेलेमखौ जेसेनो बाहायगोन बेसेनो सार्प जागोन मेलेमाव लायनो माने हाजार बिजार लाख दिनै सेल दं रोदा फिसा फिसाफोर दं बेदरफोर दं जेसेनो बाहायगोन बेसेनो मोजां जागोन सेखाखौबो नों जेसेनो बाहायगोन जेसेनो उनगोन बेसेनो धार जागोन बेसेनो गोबौ जागोन बे मेलेमखौबो जों जेसेनो बाहायगोन बेसेनो दिनै मोजां जागोन आरो मेलेमा मोजांब्लानो जोंखौ रावबो सिङाव दोननो जों जेरैखि जाया जेरैखि जाया जिखुनु सिटुएसनखौनो जों सामलायनो जिखुनु सिटुएसनावनो हाल सानावनो जों दिनै गसंनानै सामलायलांनो हायो गावखौनो गाव दैदेननो खिन्थु जों दिनै नुदों जों बर'फ्रा बेबायदि दिनै मेलेम बाहायियावनो जों बेबायदिहै गोदोसोनानै दं बेनिखायनो स्पेसियेलि जोंनि फरायसाफोरखौ आं दिनै खावलायो फरायनो बबे स्कुलाव फरायदों बबे मिडियामाव फरायदों सोर टिचारनि फोरोंगिरिनि सिङाव फरायदों बेफोरखौ सानबाय थायालाब्लानो फरायनांगौ हास्थायनांगौ आरो नाजानांगौ अब्लासो जों दिनै बुहुमाव जोंनि गियान गोहो बोलोजों रोंगौथिजों जों दिनै थांनानै दिनै जों जेब्ला सोलोंगोन अब्लानो गियान मोनगोन जों गासैबो खोनादों जेम्स बेकननि सासे मुंदांखा जारिमिनारि लिरगिरि बा गोनोखोआरि बिथाङा गोबां बोसोरनि सिगाङावनो बुंदोंमोन दे अनलि नलेज केन गिभ पावार गियानाल'सो सासे सुबुंनो गियान माने बोलो गोहो होनो हायो आरो दिनैबो बिथाङा जि बुंदों बेनो थार गियानाल'सो जोंनो गियानाल'सो जोंनो गोहो बोलो होनो हायो बे गोहो बोलोखौ जों बहानिफ्राय जों फरायनायनि गेजेरजों स्कुलनि गेजेरजों मोनगोन इउनिभारसिटिनि गेजेरजों मोनगोन कलेजनि गेजेरजों आरो बिनि अनगायैबो जों गुबुन बिथिङाव दांनायनानै बिजिरनानै जों दिनै गियान जों दिनै बुहुमाव थासान्दि साफ्रोमबो गावखौनो स्टुडेन्टस बायदि साननानै लानानै जुदि साफ्रोमबो बिजिरोब्ला नायबिजिरोब्ला जों दिनै बेबायदि गोदोसोनानै थानाय जोंबो दिनै रोंलांगोन जोंबो दिनै गियान मोनगोन आरो बे गियानानो जोंनो गोहो
जेब्ला जोंहा गियान थागोन अब्ला मानसिफ्रा नोंखौ आंखौ नागिरनानै फैनांगोन नेवसिनो हाया मुगैनो हाया सोबख'नो आरो नासयनो नागिरनानैसो फैनांगोन आरो नोंनि आंनि गियानखौ लानानै खामानि मावो बेनिखायनो आं सानो जों गासैबो दिनै गावखौनो गाव स्टुडेन्टस होननानै साननानै जों दिनै फरायनो बिजिरनो